हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ टिभि ब्लग्स यूट्यूब चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बरायना लाबावनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट्स लानानै फैदों। दा जोंहा भाइराल जागासिनो दंखायोमोन नङा होमबा लोगोफोर। दा माखासे समाजजोंबो जोंहा माखासेया फोसाबजाबाय। दा बिनि सायावनो बिथां कन्जिता बर'आ गावखौ समाजनि मानसिफोरा, गामिनि सुबुंफोरा फोसाबनायनि थाखाय बिथाङा गोजोननाय फोरमायदों आरोखि। बिथाङा गोजोननाय जासिदों रायजो राजाफोरनो, बिथांमोननो बिथाङा गोजोननाय बावदों। बिथाङा खोब गावखौनो मोजां मोनदों आरोखि। माने गावखौ बेबायदि रावबो दिथा होग्रा गैयामोनब्ला बिथाङाहाय खोमसिनि लामाजों आगान सुरलांगौमोन, बेखौहाय गावबो आन्दाज खालामना मोनदों। दा बिथांखौहाय बेबायदि समाजनि मानसिफ्रा फोसाबना होनायनि थाखाय गावबो सोरांनि लामाजों आगान सुरनो थाखाय बिथाङा गावखौनो गोसोआव गोहो बोलो मोननाय सानदों आरोखि। दा बिथांनि खुगाजोंनो नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथाङा मा बिबुंथि होदों। दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौहाय नायग्रोदो आरोखि, नङा होमबा लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना गासै माबाखौनो बुजिजोबगोन आरोखि। दा बिदिब्ला नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय भिडिअखौहाय। लोगोफोर, आङो मैयानि जालांनाय जाथायनि बागै नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों। गिबियावनो आङो बुङो, जोंहा बयजोंबो मिन्थिजानाय मुंदांखा आदा जन कार्जिनिसिमबो आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो सिङाव थानाय बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर, आंनि बिदायानो जा फंबायानो जा, बिसिनिसिमबो आरो जोंनि गामिनिनो गोरों गोरा मानिजाथाव गार्जेनफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। मानो होनोबा दिनै नोंसोरो आंनि गाज्रि साननाय बा खोमसि साननायखौ सोराङाव लाबोबाय। दिनै नोंसोरो आंनि बेफोरबायदि गाज्रि आखलखौ नायनानै थाबाय थायोमोनबा, सिरि थायोमोनबा, आं बेबायदि खोमसि लामाजोंनो थांबाय थागौमोन, गाज्रि साननायजोंनो, गाज्रि गोसोजोंनो थांबाय थागौमोन। मैयाहाय आंनि जिउआव जा खैफोद जानानै फैदों, बे खैफोदनिफ्राय बाबा देरसिन आंनि जिउआव खैफोद जानो हागौमोन इयुनावहाय आरोना। बेनिखायनो दिनैनो साननो रोंनाय, बुजिनो रोंफिननाय, जे बेफोरबायदि खालामबा मा जाहैगोन बेखौ सानफिननो रोंनायनि गोहो बोलोखौ नोंसोरनो होबाय आरोना। जोंहा आदा जन कार्जि आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर, जोंनि गामिनि गोरों गोरा गार्जेनफोर, नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै साबायखर बावहरनाय थाबाय। जाहाथे नोंसोरबो आंनि गोरोन्थिखौ निमाहा होयो। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय ओरैनो जास्ट नर्मेल आपडेट्स लानानै फैनाय जाबाय। स' लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं।